Hey. Hah? Roro. Hei, थैनो जायगा मोनाखै नामा? बेबो आंनि गारियावसो बाव साला। सरिलै बुंदोंमोन। दिनैसो लोंनाया माने बारा जाबाय। थाथ' आं थांनिसै। अरे माबायदि मानसि बिलाय? अरे बे जों गामि खर'नि राज नङा जानु? औ नंगौथ'। मालानिफ्राय बिदि जाखो राजआ? मा नों मिथिया नामा? औ मिन्थियाबोरा। बियो माया मुंनि सिख्ला सासे गोसोथोदोंमोन। ओमफ्राय माबोरैथो बिदि जाखो? नै मिथियाबा खोनासंदो होनबा। थै मा दाबो फैया जाखो बिलाय? बेनोसो बालायलांबायमोनलां। अरे राज अरे राहुल नोंसो? ओमफ्राय बुन्दु नोंना खबरा मोजां दा? औलै बन्दु मोजाङालाय मोजांमोन ओमफ्राय नोंनालाय? हाय राज। हो? दासो फैबाय नों? सरि राज फैनानै एसे लेट जाबाय। अके जागोन दे। बियो आंनिबा मेकआप खालामनासो गोबाव जादोंलै। ए नंगौ नामा? मा बुंदों नोङो? जेबो नङा जेबो बुङाखैथ'। र' नोंखौ माबा मोनसेसो होनदों आं लोगोखौ। जेबो बुङाखै जागोन। नोंखौ जास्ट समायना सोंदों नों दिनै। मानोबा बिराद समायना नुदों सना। राज रलै जाम्बि गोलैसिगोन नै। आरे ओइ रमियाफोर अप्स मा जाखो नोंसोरलाय? सरि बन्दु। सरि। होनबा थांसै ना? औ थर थांसै। Wah, गामिया माथो बिराद गोबावनि उनाव केरेलानिफ्राय दिनैसो फैबाय नालाय जोबोद समायना नुदों माथो। माथो बोथोराबो दोमैलुलुथार माथो। न'आव थांनांसिगोनलै। Ayah, laman mana mak? Oh no! Fungbai, reply. Mayaw जायो मायाव थायो फाराम देलायना फैनायखौ बरबाद खालामना होबाय साला सुवादा आं सौग्राव सौना आंखौसो दंबावो बहानि गुमा फाग्लालानो दं होननाय नुखो नोंलाय साला नुबा नोंनि बडि खाना आंखौसो दंबावो मा नां नामा नांनो है जोंनियालाय मा मोनला मोनलै आया ओइ सेंग्रा बिदि नङा र' रावखौबो नङा माबो नङा मा बुंबाय सिखावनो जाखो बेलाय आंखौ सावबाय नोङो मा नांनो नै नाय बडिया आरो नैबे जाबाय एम्बुथेरनि बडि है मा नोंनावल' दं सानदों मा है नोंखौ देन गारलालां है थै होमबा नों बडिखौ लाना साला मा नां नामा नै आंनाबो hey होमबाथ' नोंबो रेडि जामारबायसो मानो नांनो मोख्रानि ना जिबौनि hey थै मा नांमारसै नामा hey हा रोङो माथो बेथायालाय मा गिबाय आं नांनो मानि फै एबार न दाउला खेंगुर नांगोन
नायदोसो नोङो Hei, bro, anggap saja sini, bro. Wih, ya. नै आं रेडि खा कमान फै दानाबा मा जेनबाय नामा Jabai, ade. Halan, ade. Ade. बेनिखायनो नैबे एम्बु बालेबनि बडिनि खाथियाव मालाबाबो दुगा खोन्थानाङा Halali asal hala. Halali. Ade, minggu sebai. Jauh ini, halali. Hala. Zatarlah. Asal lau bintu. आं जाबाय दाखोन्दापारानि नोंगौ नामा केरलानिफ्राय आं 3 बोसोरनि उनाव दिनैसो फैदों आरो नों आंजोंसो नांबावनो ओंखारो गोरोन्थि जाबायलै आसोल दे बेफोरखौ बाद दोन नोङो ओमफ्राय फंबायालाय बहा थाङामोन माथो टेनसन नुथारदों होद बुरबक गामसा गाननानै गामि बेरायनो नागिरनायखौ नुवाखै नोङो ओरैनोबा गोसोथोनायसो गारनानै खबरफ्रानो थिग जायाखै आरो नों सोंबावदोसो थोद मोसौ सिखाव मा जाला माला होनलाबायो मोजाङै रायलायनो रोङा नामा नोंनि नोमाया हारसा बांगाल नामा मोजां बाथ्रा बुंनो नागिरबा लेभेल बाराना नोङो सिख्लाफोर बायदि नोंगौ नामा गावनि सिगांनि बालु खेबज्रां बायदि आलुलायनाय बुंबाय नालाय बेनिखायनो रागा जोंबाय आं इफोरखौ बारा सुनाय मोनाथ' ओरैनोबाबो आंना बोथोरफोरा दिनफोरा मोजां नंखाया जियानो जा बेफोरखौ बाद होदो नेक्स्ट सप्तायाव आंनि हाबा आरो फैनो गोसोबा फैनो हागोन दाखोन्दापारा गामियाव आं आरो फैनो गोसोबा फै आरो फैनो गोसो गैयाबा दा फै दे थांगोन नोंबो गस्ला गानदो आंबो गस्ला गानसै दे होमबा नोंबो थांदो आंबो थांसै दे थांदो सोरमोनथाय नों बेवाय औलै आंना गाबोन माने एग्जाम दंमोन बेनिखायनो नोंनिफ्राय नोटसो लानो फैदोंमोन आं नोंना गाबोन एग्जाम दं दासो नुट लांफैदों हा अके फै जिराय होनबा आं नुट लाना फैनि हेलौ सोरमोन नै राज आंसो मा खालामदों नोंलाय अ बिष्णु नै ओरैनोसो दंलाबायो नै राज राहुलखौ मायानो रुमाव थानाय नुदोंमोन मा ओरैनो नंखाय बाथ्रा दा बुं नै आं दानो थांना नायगोन नों फोथाय दा फोथाय बियो नोंनि खोन्था दोनथ' फना बे गैयाबा बिदि दैखौनो गस्लायाव लुना लानि आं बेबायसो नामाब्रा बेलाय अ शेट गोलैजोब्बायसो माथो छे मा जाबावनांगौ दालाय नों दैबो रोंनो रोङा लाबो गस्लाखौ फोरानना होनि औ जिरायथ' राज बस माया नो गस्लाया राज डोन्ट टाच मी राज नों बुजिनो नाजा
ओरै सानदों बिदि जेबो जायाखै आरो आं बुजिनो मा बाखि थाखो जेनेबा नोंखौ आं एथबां मोजां मोननायनि उनावबो नों आंनि लोगोजोंनो बिदि जाबाय नोंखौ आं माब्लाबा बिदि सानाखैमोन आरो नों जेबो दा बुंसै नङाबा आं गावखौनो गाव सहायनो हानाय नङा मिथिबायना थादो नोङो बिजोंनो राज नों बुजिनो नाजा ओइ सोरां माथो नोंलाय सानै साथाम सिख्ला गोसोथोयोनोलै सोर फाग्ला नोंलाय सोर खिथानाय आजिखालि बेफोर जाखायो औलै जानायालाय जाखायो माथो जोंखौलाय रावबो नायफिनथारा औलै नोंनाया नंगौ नाथाय मोनसे खोथा हेन्डसाम जाबाल' जाया एसे टेलेन्टबो थानांगौ औ नंगौ सोराङाबो मानो फन हरखो हेलौ बिष्णु औ सोरां बुं आंखौ गाज्रि दामोन गोरोन्थियाथ' आंनावबो दंमोन नाथाय नों एसे बुजिदो आरो जेबो नङा दे सोरां नों बेफोरखौ जेबो साननांला नोंमारगौ दे होमबा ओइ जेबो नङा दे आया माथो फनखौनो दानाखै बेलेगसो रायलायबाय दं नामा ओइ आसोल नों बेवहायसो दं नामा नों सफैबाय नैबेहायनो जिरायदो थेंक इउ लै आसोल नोंनि थाखाय मोनसिगोन आं मायाखौ गोजोम्बा आं थानायाव मा टेन्स खालामदो नों जेबो टेन्स खालामना हाब मा रायलायगासिनो दं बिसोरलाय दसे खोनासंनि र' नै बेफोर खामानिया आंनि थाखाय आसिखौ गासिबो नङा दा नोङो जेबो टेनसन खालामनांला हाब सालदे आङो गासैबो खोथाखौ राजनो खोन्थाहैजोबनांसिगोन औलै खोन्थाहैमारनांसिगोन राजआ मायानि थाखाय जोबोद दुखु जामारना दं दे होमबा नों थाथ' आं गासैबो खोथाखौ राजनो खोन्थाना फैनि औ दे बाय औ बाय मानसिया बेयावसो दं माथो हाब नों बेयावसो जिरायना दं औ सोरां नों इयावनो जिरायफैदो नै राज औ सोरां बुंलाय नोङो ओरैनो दुखु दाखामसै आं माबोरै सहायनो हानो सोरां जायखौ आं गावनिख्रुइबो बांसिन मोजां मोनदोंमोन नाथाय बिनो दिनै आंखौ फोथायखेबस' खालामबाय नों जायखौ फोथायखेबस' खालामदों होनना सानदों बे नोंखौ फोथायखेबस' खालामाखै नों मा बुंनो नागिरदों सोरां आं जेबोखौनो बुजियासै औ नंगौ राज बे नोंनि लोगोनि बिष्णुनि सालसो जेराव नोंखौ आरो मायाखौ गारहोलायनानै नोंनि लोगो बिष्णुआ मायाखौ लानायनि प्लानसो मा नों माबोरै मिथिखो आं दहायसो रहित आरो बिष्णुखौ रायलायबाय थानाय खोनादों मा नंमारगौ ना औ नंगौ अ गड आं मा गोरोन्थि मावफ्लांखो नों दानो थांनानै मायानाव निमाहा बे औ नंगौ सोरां आं दानो थांना मायानाव निमाहा बिनोसै नाथाय बिबा आंखौ निमाहा होगोन ना होआ मानो होआ जानो राज नों थांदोल' आरो निमाहाल' बिदो औ नंगौ सोरां आं दानो थाब थांना मायानाव निमाहा बिनोसै दे होनबा सोरां आं थाबैनो मायानाव थांना फैनि दे होमबा राज बाय आंबो न'आव थांनोसै रिजाल्टखौ मोनबा थाब खिथादो दिनैबा दिनै डिउटिखौ आं बेयावनो मावनांसिगोन बेयावथ' आंखौ रावबो सिनायखाया बारा गोबाव खालामबाथाय जानाय नंला बेयावनो जिरायनानै डिउटिखौ आं मावनांसिगोन है बेयावनो था
Hei Allah, Allahनि नामाव सोरबा अननानै थाइसे थाइनै लांदोलै दिनैलाय माथो मानसि सासेबो गैया बेयाव जिरायनायनि गोरोन्थिसो मावबाय खोमा बेयावनो दसे जिरायबावनि र' रावखौबो नुवाबाथाय ब्लड खारनांसिगोन जेनथेन दसे नेबावथारनोसै र' सोरबाफोर अननानै थाइसे थाइनै हरदोलै नैबे गोरिबनो सोरबाफोर दंबा एसे अनसाबलाबायदो ओइ आदा थाइसे थाइनै हरदोब्रा अननानै ए मानसियालाय माथोलाय मानसिखौनो भिखारि बायदिखौनो नुवा ओइ आदा भिखारि जानायानो बारा गोबाव जायाखै बे दाख्लैसो जादों आथिं मोजां आखाइ मोजां बेफोरखि भिखारि जाबाय बायो नामा खामानि दामानि मावनानैथ' जानो हायोना हे सोर मा जाबावगोनथाय दानि भिखारिफोरजों जालालै उपाय गैयालै आदा नो बेखौनो लादो हामथारबाय आदा हे सोर आदा बायदि बे लामाजों फैबाय थाथोलै साब्रै साबासो हे आल्लाह मालाथो कुरपुति जाबावगोन बिबायारि जानानै मा लाव लाव होनलायलांखोब्रा जालालै दानि जुगनि बिबायारिफोरजों मा जाबावगोनथाय आया आदाया लुबैयो खावलासिबना ओंखारबोखोब्रा मा खावलाय सिबला जालाबायनोब्रा ओरैनोबा खर'फोरा सलियाखै नोंहा बेयाव खावलाय सिबलासो नुदो ए मा आदायालाय इमान फिसा फिसा खोथायाव रागा जोंलाबायखोब्रा नाय फंबाय बयनिबो खर'आ थिग थाबाय थाया बेनिखायनो लामानि मानसि लामाजों थांनाया गाहाम मिथिबाय ना ए दे जागोन दे र' नों बाजै माइक लाजारफोरखौ मोनगोन नोङो सिनायाखै साला ए भगबान गरसे गरनै हरबावदोलै माथो जाथारला बेखौथ' हगारनो मोन्दोंमोन आङो सोर जाखो बिलाय है देखो हा नोंखौथ' हगारनो मोन्दोंमोन आङो होद नुनोबो हागौ भिखारि जानायाबा बारा गोबाव जायाखै दाख्लैनिफ्रायसो भिखारि जादों आंबा नोंखौथ' मास मोनसे सिगां खेला मेलामायाव फैबाय थानायाव लोगो मोन्दोंमोन होमबाथ' दाउला खिंगुर रांनाया नोंनोमोन नामा औब्रा आंखौनो सिनायाखै नामा नोङो हो नोंसो मार उपाय गैयालै बुन्दु नुवाखै आंना मा हालोद जाखो माबायदि बिदि अबस्था जाखो दाख्लैसो नोंखौ लामायाव आङो सुट बुट गानना फैनो लोगो मोनदोंमोन आरो हाबायाव लिंबावदोंमोन औलै बेनोथ' माथो बुंबावनो हिन्जाव समायना मोनदो होननानै हाबा लादोंमोन नाथाय सोर मिन्थिनो बिदे आंखौ लुथिलांगोन होननानै हा लुथिबायसो नोंखो आरो बिलाय बहाथो खारखो गैला गासिबो थाखा फैसा रां रुफा लानानै खारबाय एफा खस्थ' केरेलानिफ्राय 5 लाख लाबोदोंमोन आं बेखौबो खावनानै लांजोबबाय बिनि उनाव नोंनि हालोदा बिदि जाबाय साला सुवार बिदि मिनिबाय दा था मालाया मा जादों बेहा मिनिनायसो मोन्दों साला दासो मोन्दों नोङो दाख्लैबा दुगारथ' मोन्दोंमोन दासो मोन्दों मस्लाया साला सुवार बिदि बेखार जास्लायस्लाय बोरमा सिखावगोन जा नोङो होद नोंसोर रायज्लायनो सम गैया थांसैलाय भिखारि जाना थैलांगोन थेवबो नों बायदि बोरमा सिखाव जाया नुगोन र' नोंखौबो लासिं सिंसो जाबाय दिनै जाद्रायानो गाज्रि जाबाय थांजों माया ओ माया सरि माया आं बिराद गिदिर गोरोन्थि मावफ्लांबाय नोंनि सायाव ओइ माया प्लिज खेबसेल' निमाहा होदो ना प्लिज दासो बेयाव माबा मोनसेथ' बुंदो मानो सिरि सिरि थाखो माथो थांबायसो
सोरां जनि बाबाखौ माला नुबावगोन रा औ बेनोथ'लै ओइ ओइ राज नङा जानो मा एसे औ, दुखुआव नंगौथ'। फैदोंलाय मा नोंसोर बेयावसो दं नामा? औ इयावनो राज नोंखौ माया निमाहा होआसै नामा? आं निमा बिनाव माथो माइया सिरिस थाबाय जेबोखौनो बुङासै। ओइ जाम्बा बियो सिरि थानाय माने नोंखौ निमाहा होबायब्रा मा नोंमारगौ आरो? औलै बेखौनो मिथिला नोङो। ओमफ्राय दालाय आंलाय माथो खालामबावनो? नै जाम्बा दानो कल खालाम मायानियाव ओमफ्राय लोगो हमनो लिंहर मा आं कल खालामनो मायाखो? नाथाय नुथाय गैया दानो कल खालामदो आरो मायाखौ सरि बुंदो। र' होनबा आं कल खालामनो मायाखो। औ दे खालाम हेल' हेल' माया आं बिराद गिदिर गोरोन्थि मावबाय नोंनि सायाव आरो नोंखौ बिराद दुखु होबाय। प्लिज माया खेबसे आरो चान्स होबावदो प्लिज। नोंखौ आं माब्लाबा निमाहा होबाय नाथाय नोंसो बुजियाखै। नोंखौ बिराद नायनो गोसो जादों माया नोंनि खाथियाव दानो थांगासिनो। औ माया प्लिज। नै राज आं दा हाथायावसो दङ नों थाबल' फैदो। दे होनबा माया बाय। औ दे बाय। येस ओइ माया निमाहा होबाय नामा? औलै निमाहा होबाय। जों साननाया Yes. जायाखै होनलाय औब्रा बेखौनो सिगां बुंनो हायामोन बियो। थेंगुलि बुन्दुमोन बिराद गोजोननाय थाबाय नोंसोरनिसिम नोंसोर नङाबाथ' जालामोन। दे नों थांदोल' राज। औ दे होनबा आं थांना फैनि बाय। औ दे बाय। औ दे मोजाङै थां सोरथो फन हरखोब्रा? हेल' हेल' राज माया आरो बे बुहुमाव गैला। बे माब्लाबाबो जानो हाया। नै दानिसो एक्सिडेन्ट जानानै एक्सपायर डेट जाबाय। मा? माया! सरि फर लेट माया एसे ड्रिंक्स खालामना फैनाय जाबाय बेनि थाखाय निमाहा होदो माया ओमफ्राय बेखौनो लाबोनाय जाबाय नोंनि थाखाय माया।